कार्बि आंलं जिल्लानि फुलनियाव डाम्पार आरो स्कुटिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। मंगलबारखालि बेलासि समाव कार्बि आंलं जिल्ला सिंनि राजा लामानि फुलनि गामियाव थानाय शिव मन्दिरनि लांगोनायाव डाम्पार आरो स्कुटिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला दिफुनिफ्राय नगाव फारसे थांबाय थानाय गंसे डाम्पारा लांहिननिफ्राय फुलनि फारसे फैबाय थानाय AA02AK3705 नम्बरनि स्कुटिजों मोगा-मोगि सौग्रावनानै जाथायथिलिनिफ्राय डाम्पार गारिया खारखोमालाङो होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं स्कुटिजों फैनाय फुलनि गामिनि थागिरि दीपक बरा मुंनि सुबुंखौ गामिनि रायजोफोरनि मददजों फुलनि रायजोआरि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो जोबोर गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय साबसिन फाहामथाय होनो नगावसिम दैथायहरनाय जायोब्लाबो लामा ससेयावनो दीपक बराया जोबथा हां बोयो होनना मिथिहोदों। ধৈর্য রাখুন আপনাদেরকে নিয়ে